आङो खौरां बुथुमग्राफोरनिसिम सिगां आं साबायखर बावग्रोबाय। आङो 1 नं बिक्रमपुरनि जानानै लखिमपुर डिस्ट्रिक्ट। दा आङो बुंनो सानदों, दा सिगां आं बुंनो सानदों जोंहा प्रमद बर'खौ आङो गोसो गोरबोजों बिराद गोजोननाय आरो साबायखर बावग्रोनाय थाबाय। दा जोङो मोनथाम एकर्ड जादोंमोन। मोनथाम एकर्डआव सिगाङाव जाहैबाय BSc नि उनाव BTC नि उनाव BTR। दा बै मोननै जिथु एकर्ड BSc आरो BTC जोंनि गहपुर बा सिमलगुरि लखिमपुर डिस्ट्रिक्टनि जोंनि बे बर' रायजोखौ बै गभर्नमेन्टआ जोंखौ नाहराखै, जोंखौ नुहुराखै, जोंखौ नायसनाखै। जों जे बेसेबां दावहा नांबोदोंमोन एबसुनि दिनाव, आंबो सासे दिनै भलन्टियार पस्टनि मानसि। आंनो बहुद माने बेहाय खस्थ' मोनबोदों। जोंहा बेहाय सावजालांदों सिमलगुरि एरिया एफेक्टेड एरिया। जोङो गाननाय जोमनाय गैया, माइरं गरसे गैया, बेबायदि सोलिनानै जों फैदों। दा होमबाबो जोङो नेनानै दङमोन BTC गभर्नमेन्टखौ। खिन्थु दिनै BTC गभर्नमेन्टआ जोंखौ फेरलेबबो नायहराखै। दा दिनै जों फैयै नै दा BTR एकर्डआव जोंहा प्रमद बर' सारा नायथिंदों, अनदों, नुसनदों। जोङो बिनि थाखाय जोङो सानथ्र'हायै गोजोननाय थादों। दा जोङो सारखौ जाहाथे जोंनि सिमलगुरिनि लखिमपुर सिमलगुरि एरियाखौबो उन जाथायाव जाहाथे जोंनि माबाखौ 9था गामिखौ जाहाथे सोसनो। जोंनि बे सिमलगुरि एरियाया ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरिया आरो गासिबो रिभिनिउ गोजा। बे रिभिनिउ भिलेज जानानै दा जाहाथे जोंखौ सोसनो। आरो जोंना गहपुर जिथुनाखि बिश्वनाथ जिल्ला, बे जिल्लाजोंनो जोंना नांजाबफाखानाय कन्टिगुवास एरियाखा। जाहाथे जोंखौ गारलाङा सारनिसिम जोङो खावलायनाय थायो जाहाथे जोंनि सिमलगुरिखौ मालाबाबो बावा। आरो बेजों लोगोसे जा डिफेन्साराबो जाहाथे बावा, गोसोखाङो सिमलगुरि एरियाखौ। जोङो बिसिनिसिम जोङो रोजा रोजा खुलुमनाय थाहरो जाहाथे जोंखौ बावा। आं बेखौनो एसेयावनो बुंनानै फोजोबथ'नाय जाहैबाय। नोंथांमोननि गामि एबा जायगा आरो दुथा गामिखौ सोनो थाखाय BTRआव सोनो थाखाय जोंहा BTR गभर्नमेन्टआ फैफिननांगौ जागोन। दायो बै BTR गभर्नमेन्ट फैफिननो थाखाय जोंहा माखासे BTRआव हाबनाय गामिफ्रा भट होनांगौ जागोन। दा बे समाव मा खावलायगोन रायजो राजा हाबखानाय गामिफोरखौ? आङो नैबे सोंनाया बिराद गोथाव सोंनाय जादों। दा जिथुनाखि जोंहा BTRआव माखासे सोसनजादों गहपुरनि, बिश्वनाथनि, ओरै ढेकियाजुलि, राङापारानि। दा बिसोरखौ आङो सिमलगुरिनिफ्राय आङो गुरैयै खावलायहरनाय जायो। जोङो BTR एकर्डनिफ्रायसो जोङो बे माबाखौ माखासे एरियाखौ एक्सटेनसनाव जा प्रमद बर'आसो बानायनानै गालांदों। जाहाथे बिसोरबो जाहाथे प्रमद बर'नि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जय जुक्त खालामनानै नेक्स्ट जिथु गामि थालांनाय बेखौ जाहाथे सोसनलांजोबनो हायो। बेखौनो जोङो बै हाबखानाय गामिफोरखौ खावलायहरनाय जाहरबाय।